खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन फिन खनसेबाव हेल'सबvlog बेखौ गोसो गोरबोनिफ्राय बरायना थाग्रोबाय माखासे आपडेट्स होनो गोनां दङ नाथाय दिनै नैबे मोनसे जोंहा दावराव देख्रेब नार्जारी आयं बिथांनि मोनसे सुबुं अवेयरनेस प्रग्रामावहाय बिथाङा माखासे बिबुंथि होदोंमोन रायजो राजाफोरनि गेजेरावहाय अवेयरनेस मोनसे लाबोदों ट्राइबेल एट्रोसिटिस एक्ट जिथु दङ गोबां जोंनि ट्राइबेलफोरनि फारसे अयथासार जानाय बा ट्राइबेलफोरनि फारसे जिथु अयथासार जानाय जोंनि फारसे जिथु नाख्रेबनाय नासयनाय जोंखौ गादबनाय नै बेफोरबायदि थासारिफोरनिफ्राय जोङो बोरै रैखाथि मोननांगौ मोननो हागोन आरो माखासे नै बेफोरबायदि जाथाया जायोब्ला जोङो बेनि फारसे माबोरैहाय अवेयरनेस जानो गोनां नै बेफोरनि फारसे जोंहा दावराव देख्रेब नार्जारी आयं बिथाङा जोबोद मोजां बिबुंथि लाबोदों आरो रायजो राजाफोरनि गेजेरावहाय बिथाङा मोजाङै नैबेखौहाय डिसक्लोज खालामनानै होदों आरो गोबाङै नोंथांमोना जुदि मोनथिनो लुबैबावदोंब्ला आङो बेनि भिडिअबो लाबोगोन ABCD निफ्राय लानानै फुरा XYZ सिम बे ट्राइबेल एट्रोसिटिस एक्टनि माखासे आयदाफोर दङ नैबेफोरनि फारसे जुदि नोंथांमोना आबुङै मोनथिनो लुबैयोब्ला कमेन्ट्स खालामनानै फोरमायहरनो हागोन आं नैबेखौहाय कमेन्ट्स रिडिं बायदिनो माखासे नैबे आयदाफोरखौहाय नोंथांमोननि सेरावहाय मोनफा मोनफा स्क्रिनावहायबो लाबोनानै नोंथांमोननि सेरावहाय फरायथिनानै होगोन जिथु ट्राइबेल एट्रोसिटिस एक्ट दङ नै बेयावहाय मा आयदा दङ आरो बोरै एट्रोसिटिस एक्टआ जोंनि थाखाय बेसेबां हेल्पफुल बेनि बागै नोंथांमोननि सेरावहाय आङो बेनि भिडिअ नोंथांमोना जुदि कमेन्ट्स खालामनानै फोरमायहरोब्ला आङो लाबोनो नाजागोन जोबोद गोलाव जागोन भिडिअआ बेनिखायनो बारा बुङालासे आं नोंथांमोननो जोंहा दावराव देख्रेब नार्जारी आयं बिथां बुंनाय माखासे बिबुंथिखौ नोंथांमोननि सेरावहाय थाबैनो दिन्थिनानै आखायाव लाबाय स' नायलांदो नोंथांमोना आङो साफा साफाखौ माबा नाम खारिला समाया जोबोद खम लोगोसे सिबिनां आइ आफा रायजो राजाफोर आं बयखौ खुलुमबाय दा बाथ्रायाथ' गोबां बुंनांगौ दङ दा समा बे गोबां बुंब्ला दा नोंसोरबो न'आव थांनांसिगौ बेखायनो गोबाव खोथा बुंनो लुबैयाखै दा जों जे आयदाखौ लानानै जोङो रायज्लायदों बे ट्राइबेल एट्रोसिटिस एक्टनि सायाव दा बे जोबोद गोथौ दा दिनै जोंखौ जे ट्राइबेलफोरखौ जे बुख्रुबगासिनो दं नाख्रेबगासिनो दं दा बे नाख्रेबनायनिफ्राय बुख्रुबनायनिफ्राय जों मुक्ति मोननो हायो दा बिनि गोबां जोंहा आयेन दं रायजोफोर दा जों बे आयेनखौ जों मानसिया मिथिया दा जों गोबां सम सम गिदिं गिदिं जोङो आयेननि बाथ्राखौ बुङो जोङो आरो बे आयेनखौ लानानै जों गोबां खामानि मावो दा जोंनि रायजो राजाफ्रा खिन्थु आबाद मावनानै जाग्रा मोजां मिथि रोङा आरो जायफ्रा गोबां आफादनि मानसिफोर दङ बे आफादनि मानसिफ्राबो हयथ' गावबागाव बेस्थ' जायो दा बे जोंनि आइ आफा गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बिफ्रा जे बुख्रुब जागासिनो दं नासय जागासिनो दं जोंनो खस्थ' मोनगासिनो दं खिन्थु जों खस्थ' मोननायखौनो जोंनो बुंनो थाखाय ज' जालायहा जोंनि मानसिफ्रा दा बेयाव जों बांसिन नाख्रेब जागासिनो दं बुख्रुब जागासिनो दङ दा रायजोफोर दा जों बर' जाथि बे बर' जाथिया एखेबारे जुग जुग हाजार हाजार बोसोरनिफ्राय बे आसाम जायगायाव दङ बुंनो थाङोब्ला जिशु ख्रिस्ट' जन्म जानायनि 1700 बोसोर सिगां बे जायगायाव दंमोन होनना बुंदों बबे जायगानिफ्राय फैदों रावबो बुङाखै खिन्थु बे जायगायाव दंमोन आरो बे बर' जाथिनिनो दिनै बे मोनफा मोनफा दालाय जालांजोब्बाय बर'निफ्राय गावस्राबाय सोरबा देउरि जालांबाय सोरबा राभा जालांबाय सोरबा गार' जालांबाय सोरबा सनवाल जालांबाय बे गासैबो मोनसे बिमानि फिसा बर' फिसा बिसोर जाजोबो बे बर'फ्रा दा बे बर' फिसा गावस्रालांबाय थानायखौ नुनानै ओमफ्राय बे बर' फिसाखौ बाहेरानिफ्राय मानसिफ्रा फैनानै नाख्रेबबाय थानायखौ नुनानै गोरोंजों नाख्रेबनाय बा राजनिथि नाख्रेबनाय गुबुन नाख्रेबनाय बेखौ नुनानै साहेबफ्रा जोंनो ट्राइबेल बेल्ट ब्लक होननानै गालांदों रायजोफोर बे हाखौ जाहाथे रावबो बायनो हाया बर'नि हाखौ जाहाथे रावबो सेनो हाया बेबायदि मोनसे ट्राइबेल बेल्ट ब्लक आयेन खालामनानै गालांदों बे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव रावबो हाबनो हाया रायजोफोर बर'फोरनि बादै ट्राइबेलफोरनि बादै आयेनबो मोना हाबनो मोना बेबायदि आयेन आरो बे आयेनजों लोगोसे गोबां आयेनजोंनो गालांदों जोंहा MLA सिट दङ MP सिट दङ रिजार्भ सिट बे ट्राइबेलफ्रा जाहाथे बे जायगानिफ्रायनो गावसिनि जायगानिफ्रायनो थानानै MLA देरहानो हायो जाहाथे आयेन बानायग्रा जायगायाव थांनानै आयेन बानायनो हायो बुंनो हायो MP आवबो MLA आवबो आरो साख्रिबावबो जोंहा माने जाथि बे जायगानि थागिबि फिसा बर'फ्रा थागिबि फिसाखौसो ट्राइबेल बानायो बाहेरानिफ्राय थाफैनायखौ ट्राइबेल बानायो जाय असे फिसा बे जायगानिखा बे असे फिसाखौसो ट्राइबेल बानायो आरो बे असे फिसा ट्राइबेलनिफ्राय जुदि सोरबा गावस्रानानै गुबुन जाथिनि परिचय लाहैबायब्ला बे ट्राइबेल जानो हाया बे मोना दा जेनेबा नैबे सर'नियाफ्रा जों बयबो बुङो बर'निफ्राय थांनाय नंगौ बर'निफ्राय थांदों बिसोरो माखासे बर'निफ्राय थांदों सोरबा जोंनि दालाय जोंनि असे फंबायफोर फिसाफोर जोंनि राभाफोर बिसोरनिफ्रायबो सर'नाय जाहैदों
दा बिसोरो गावनि परिचयखौ गारनानै गावनि असे जाथि बे परिचयखौ गारनानै सर'नि जाब्लाबो नोङो मोनसे धोरोमनि जुदि बारस्लायनाय मोनब्ला आलादा खोथामोन खिन्थु धोरोमनि बारस्लायाखै बे धोरोम बारस्लायनायजों लोगोसे सर'निया सरन जाहैनानै शंकरदेबनि सरन लाहैनानै धोरोम बारस्लायनायल' जायाखै धोरोम बारस्लायनायजों लोगोसे मा जादों बिसोर सर'निया जाथि बानायना लादों आरो सर'निया जाथि बानायनानै बिसोरो राव हारिमु गाननाय जोमनाय गासिबो सोलायजोबनाय जादों ओंखायनो बिसोरो एसटि जानो हाया ट्राइबेल जानो हाया बिसोरो मोना आरो बे राजबंशिफ्राबो बिदिनो बे राजबंशिफ्राबो जोंनिफ्राय थांदों बिसोरबो जोंनि बिदा फंबायफोर थांनाय जोंनि बंश खिन्थु बिसोर जोंनिफ्राय थांनो मा जाहैदों बिसोरो आलादा मोनसे जाथि बानायना लायदों आलादा राव लाबाय आलादा जाथि परिचय लाबाय गाननाय जोमनाय जानाय गासिबो आलादा जाजोब्बाय बेखायनो दिनै बिसोर ट्राइबेल बिब्लाबो ट्राइबेल जानो हाया रायजोफोर दा ट्राइबेल जानोबा असे जाथि बे जायगानि थागिबि जानांगौ ओमफ्राय बेहा गावहानो आसार खान्थि नियम निथि माखासे दं बेखौ लानांगौ गावनि राव हारिमु थानांगौ अब्लासो ट्राइबेल जानो हायो दा जेनेबा दिउरिफोर सनवालफोर बिसोर बर'निफ्राय थांदोंब्लाबो बिसोरो गावसा आसार खान्थि नियम खान्थि गावसा धोरोम खान्थि दङ जोंनिजोंनो गोरोबलायनाय बेखौ बिसोर ट्राइबेल बानायनानै दोनदों बिसोरखौबो एसटि माबायाव सोनानै दोनदों दा जिखि जाजाथों जों बे बिराद गुदि थागिबि फिसा बे थागिबि फिसाखौ बोरै प्रटेक्ट खालामनो बोरै रैखाथि होनो बेनि थाखाय साइडफोरनि समनिफ्रायबो जोंखौ सिन्था खालामनानै बे जाथिया सादा सिदा जाथि माने मालायखौ थगाय रोङा माने मिसा खोथा बुंनो रोङा बिजनेस खालामनो रोङा ओंखायनो बिसोर निरापत्ता होनांगौ होननानै आरो बे हायानो जिथु मेइन हानि निरापत्ताखौ होनानै जों गालांदों आरो साख्रि बाख्रिखौबो जोङो रिजार्भेसन खालामना गालांदों जुदि बै समाव लेखा फराबो गैया मा गैया साख्रि बाख्रियावबो जोंनो खथा बिसिनि खथायाव रावबो मोना ट्राइबेलफ्रा मोनजोबगोन बेबायदि दा ओंखायनो जोंनो दिनै बेफोर आयेनखौ जोङो बानायना गालांदों आरो दा ट्राइबेल एट्रसिटि एक्टनि दहाय बाथ्रा बुंदों ट्राइबेल एट्रसिटि एक्टआव रायजोफोर जोंखौ दा जोंनि हा सेनाव लानाय बेबो ट्राइबेल एट्रसिटि एक्टआव गोलैयो गुबुनफ्रा जुदि ट्राइबेल जोंनि हाखौ सेन लाफैदोंबा बेबो ट्राइबेल एट्रसिटि एक्टआव गोलैयो सेन लाफै मोना ओमफ्राय जोंखौ जुदि सोरबा साख्रि बाख्रि सोदोंब्ला बेबो गोलैयो बे केसाव गोलैयो ओमफ्राय सोरबा जुदि जोंखौ गुबुन माने ट्राइबेलनि मानसिया खिबुनिफ्राय फैनानै रायफैदोंब्ला गाज्रि खोथा बुंदोंब्ला गाज्रि खोथा बुंनाय नोंखौ लैजा फोनांनाय नोंखौ अपमान खालामनाय बे रेकर्ड दंब्ला नोंहा बेजोंबो नोङो केस होनो हायो आरो बे बेल मोना बे जेल जागोन बियो बे बारग'आ बेहा बे आयेन दं रायजोफोर दा जोंनि आइजोफोरखौ जे लायै लायै खारगासिनो दं गुबुनफ्रा गुबुन जाथिया बे ट्राइबेल एट्रसिटिस एक्टआव गोलैयो दा बे आयेनाव जुदि बिसोरखौ एरेस्ट खालामोब्ला हमोब्ला बे जेलनिफ्राय बारग'आखै जेल जागोनसै दा बे आरो बे आयेनखौ नायनो थाखाय बे आयेनखौ बाहायनो थाखाय सासे माबासो एसडिपिअ साब डिभिजनेल पुलिस अफिसार बेसोरसो बेखौ माने तदन्त खालामनांगौ बे फिसा फिसा अफिसारफ्रा मोना रायजोफोर जोंनि थाखाय दा बेबायदि जोंहा गिदिर गिदिर आयेन दं जों दा बे आयेनखौ जों बाहायनांगौ जोंखौ जाहाथे बुख्रुब सुख्रुब खालामनो मोना जों अननाय खालामनो मोना पुलिसफ्राबो जोंखौ जानोब्ला बुनो मोना बुंलांखाबाय थानायाव लांना बुयोना खबरदार बिदि दा बुथां बुनो मोना बिदियाव केस जागोन एरेस्ट जागोन बे थानानि पुलिसफ्रा बेबायदि आरो सोरबा जोंखौ अननाय भाबै माबा खालामदों जोंखौ पुलिसफ्रा रायदों बेबो केस एरेस्ट जायो केस जायो आरो आइजोफोरखौ दांनो हाया जोंनि आइजोफोरखौ बिराद गोरा गोरा दा आयेन दं जोंनि नामावनो दा जों बेखौ बाहायनो रोङाखै रायजोफोर जों दा बेखौ बाहायनांगौ दा जोंनि सायाव दा बुथारनाय गावथारनाय जागासिनो दंना बिरादनो नङै नङै एखेरे गावलाबायनाय बेथ' ओरैबायदि अननाय आयेनखौ सिफायजोबनानै दिनै मावगासिनो दं आरोखि दा जों गोबां कमप्लेन होबाय दा बे मानसि गावनाय मानायफ्रा दाखालि थांनाय 2021आव माबाखौ गावदों जोंसार जनक बै माबाखौ गावनिया सालबारि गावनाय बे सालबारियाव थांनानै बेखौ हमनानै मानसिखौ थाराव दोनहैनानै थानानिफ्रायनो लांनानै गावथारदों दा खुनु मानसि हमजानाय सोरबा जुदि थानाव दोनजाबायब्ला थानानिफ्राय अबेबा लांनानै गावथारहैनो मोना थाना सिङाव बुनो मोना थानानिफ्राय गोमानो मोना आरो पुलिसनि आखाइनिफ्राय खुनु मानसिया गोमानो मोना बे आयेनाव गैया दा दिनै आयेन गैयैखौ माने दिनै बाहायनानै आयेन खालामनानै दिनै जोंखौ अयथासार खालामदों बुख्रुबदों सुख्रुबदों दा जेब्ला जोंसार गावथारो दा बिनि सायाव रावबो बुङाखै जेबो खोथा बुंग्रा गैया रावबो पुलिसखौ गियो बयबो दा एडिसनेल एसपियानो गावथारहैबाय दा बे एडिसनेल एसपि गावथारनायखौ जोङो लगे लगे जों बाव केस हैदों थानायाव सेरफांगुरि थानायाव जों थांनानै केस हैबाय बे न'खरनि गावथारनायखौ लानानै जोंसारखौ लानानै थांनानै केस हैबाय
जदौनि बिफांखौ लानानै केस हैबाय दा केसखौ एक्सेप्ट खालामनो बोरै सासे एडिसनेल गावथारबिबाय थानानिफ्राय लांनानै बोरै केस होनो बेखौथ' आजाव हाया आरो नों आजावबा नों गोदान नोङो आजावनांगौ बे अफिसार आजावनांगौ दा जों केस होबाय आजावबाय बियो आजावनानै दाना बे केसा रेजिस्टार जाबाय आरो बे केसा सोलिगासिनो दं आरो लोगोसे जों बेखौ दिनै माने माबानानै हिउमेन राइट्स कमिसनावबो जोंहा इन्द्रआव बुंदोंना जों हिउमेन राइट्स कमिसनावबो बेखौ हरनाय जाबाय हिउमेन राइट्स कमिसन मानब अधिकारनि मोनसे कमिसन दङ मानसिखौ बिदि अना खाना गावथारमोना बुथारमोना दाय जादोंब्लाना आयेनाव साजा हो दा सोरबा गुलि गावदोंब्ला आजिखालि ओरैबायदि स्ट्रिक्ट सोरबा गुलि गावदोंब्ला बेसे गोजाननिफ्राय गावदों बेखौ बोरै नांदों गुलिया सिगांनि सिगां नांदों ना उनथिंनिफ्राय ना बजायाव नांदों बे गासिबो तदन्त फैयो गासिबो बे फरेन्सिकखौ नायजोबो दा नायनानै गावनाय भुल जादोंब्ला बे सासपेन्ड जागोन पुलिसा दा जोंनावसो गैया बे माबाफ्राव राजस्थानफ्राव ओरैबायदि गोरा जाबाय जों पान्जाबाव राजस्थानफ्राव पुलिसफ्रा सिलाइखौ लानो गियो दा बेसो अबस्था आरोखि दा जानला मोनला जायगायाव लांनानै पुलिस माने गावनो बाहायमोना बुलाबायमोना लावथि बुलाबायमोना बे गियो दा आयेन दंना आयेनखौ गियो दा जोंनाव खिन्थु आयेना बाहायजायाखै बे आयेन बाहाययै थाङै जोंखौ मा खालामदों आरो जों मोजां नालाय जोंखौ जेरैबायदि बेबहार खालामदों जोंखौ बुख्रुब खालामदों दा जों दा केस होनानै बे जोंसारनि माबाखौ जों केस होनानै मा होनो हिउमेन राइट्स कमिसना दा ओरैबायदि खरा भाबै माने माबा हरबाय अर्डार हरबाय बे माबानि सायाव बे माने गावनाय समाव अबेनिफ्राय गावा बेसे गोजानाव गावा बिनि माबाखौ लायानो लायाखै अबे गुलियाव गोजाव नाङा आरो बे जे पस्टमर्टेम खालामदों बे पस्टमर्टेम खालामनाय समाव बेयाव भिडिअग्राफ खालामाखै दा बेफोर गासैबो रिपर्टखौ बिहरजोबदों रायजोआव बे रिपर्टखौ बिहरजोबदों आरो जोंबो हाइकर्टआव केस होबाय हाइकर्टआव केस होनानै दा हाइकर्टआव बिसार जागासिनो दं दा नै एडिसनेल एसपिआ दा ओरैबायदि दिगदार जायो बे एडिसनेल एसपिआ बेनि थाखाय बेहा खारद'गा नांगासिनो दं दा दिगदार जागोन बियो दा जों सानो बियो बिसारा जुदि मोजां जालाङोब्ला बियो जेल जागोन बियो बे गनाय नङा बियो दा हाइकर्टआ दाखालि माने माबा खालामबाय बेनो मोनसे अर्डार होबाय जे बे न'खरनो माने फाइनान्सियेल एसिस्टेन्ट होनांगौ थाखा फैसानि अनसुंथाइ होनांगौ होननानै दा अर्डार होबाय दा जे जोंसार मोनहा जोंनावबा मोनहा मोनसिगोन आरोखि माने फाइनान्सियेल एसे सापर्ट मोनसिगोन गभर्नमेन्टनिफ्राय होनांसिगोन बिसोरो दा बे रायजोबो दा जोंनि बे खामानि मावनायनि मोनसे माबा बियो जों मिथिनानै मावनायखाय बेखौ जों मोनबाय दा बिदिनो जों गोबां खामानिखौ जों नुदों जे जोंनि मानसिफ्रा एखेबारे जोंखौ माने गावथारनाय बुथारनाय नै दाखालि जेनेबा गियानफोराव नांजा नांजा नैबे जोंनि बे फरेस्ट नारखि एनजिअफोरनि मानसिफोर बे थांनानै हेमन्त नार्जारिखौ खाफालाव थुनानै गावबाय बोरै गावमोनो नोङो बिदि एनकाउन्टार जालायब्ला गुलि गावलायब्लाबो अबेनिफ्राय गावदों बिसोर गावदों बिनि हिसाब जायो आरो बे मानसिखौ नों गुलि थुनानै गावनो हायो नोंथ' हाया नोङो आयेनावथ' बिदि गैया नों पानिशमेन्ट मोनगोन बे पानिशमेन्ट जागोन गवा बे दा जों दाखालिबो गासिबो जों दाखालिबो माबायाव बुंनो हाबाय आङो निउसआव बुंनो हाबाय आरो जों बेखौ कमप्लेनबो खालामबाय बिनि सायाव जुडिसियेल इनकुवारि जानांगौ आरो दिनैथ' जोंनि सरकारा बेखौ दोनखोमानो नागिरदों बे गनाय नङा आरोखि जानला मोनला गावथारनो हाया नोङो दंफां सिखाव माबा सिखाव होननानै गावथारनाय नो नेभार इउ केनट किल एनिवान नों गावथारनो हाया आयेन दं आयेना माबा खालामगोन साजा होगोन हमनानै लांनो मा पानिशमेन्ट होयो हो बेसो आरोखि सोरबा दाखाथि सोरबा सिखाव गुन्दा इभेन बेखौबो नोङो जेब्लासिम नोङो माने हमनानै बिसार खालामनो हाया नों गावनायनि अधिकार गैया